ya chicken chowmin मा होनोमोनलाय फ्राइड राइस ना मा जानो लुगैदोनो ATM-आव फैसा बरननो हाबदोंमोन नालाय ओमफ्राय ATM-आव फैसायानो फिनिश जाबायमोन आरोना ओमफ्राय बरननो हायादिसै आरो ओमफ्राय बे भिडिअ'आ 14 आगस्टनिनो आरोना लोगोफोर स' 15 आगस्टआव पार्टि जानो थाखाय मानसिफोरा फैसाखौ बरनजोब्बायमोनदां आरोना फैसाखौनो मोनबोआसै जानोसै इना जासुबायथा लोगोफोर मेघाया जानो लुगैनायानो जोबा जानोसै ओमफ्राय थांसै ओमफ्राय ATM-आवनो फैसा बरननो हायासै आं लोगोफोर ATM-आव फैसायानो फिनिश जाबायमोन गाबोन 15 आगस्टथ' पार्टि जासिगोन दा ओंखायनोथ' फैसा बरनसोदों मानसिफोरा जादो
माबाया गराया